মর্মে যদি সরকারে মানি নলয় আমি নতা ছবিত ভোট দিবলৈ রাইজক আহ্বান করিম। हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनायबाय आरोना नै दाना आं माने मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलांबाय नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासे नायबासो मिथिगोन आरोना गिदिर गोलाव माने लिडारफोरखौ माने बुंदों पिपिआइ निफ्राय थांखिना बुंनाय जादों मानो होनना बुङोब्ला गिदिर गोलाव लिडारफोर नोंसोर माने होनना बुङोब्ला दालालि जानो मोननाय नङा बे खोथाखौ आं बुङाखै माने बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो गासिखौबो बुजिजोबगोन आरोना जोबोद माने दावराव दावसि जादों लिडारफोरखौ लानानै दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायजोबबासो बुजिगोन भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिदिब्ला जाहोनला बुङो भटारफोरखौ आरो बे राजाखौ बिथां माबोरै बुखुबाय थानो हायो एरखुबाय थानो हायो बे मोनसे सोंलुनाय दा नै भटारखौ जुदि मान होनो रोंदोंब्ला रायजोयै रजा बिथांमोनहा मा दिनै रायजोखौ एरखुबाय थानाया होखारबाय थानाया बिथांमोननि फान्डामेन्टेल राइट दं नामा फान्डामेन्टेल राइट दं नामा अधिकार दं नामा जे थाखानाय जुगामि रायजो जानाय जे 30 बोसोर 40 बोसोर रायजो जानायखौ बिथांमोना एरखुनो हानाय जों बेवहाय रिफिउजि नङाथ' जोङो बांलादेशनिफ्राय फैयाखै बा बबेबानिफ्राय फैयाखै जोङो बेनिनो खिलनजिया बेनिनो जोङो जोनोम मोननाय बे जायगायावनो थानाय दिनै सासेनिफ्राय सानै जायो साथामनिफ्राय साब्रै जायो फेमिलियाथ' एरालाबानो थाया बबेबा फेमिलिया एरालाबानो थायो नामा भारतआव जेनेबा 130 कौटियाव दिनै 150 कौटि जाहैबाय एराखै नामा माने एरनाय लोगो लोगो हाग्राखौ दै एवस्रांनानै थानांगोन ना मासे बुरबक सरखार बेलाय दिनै सालबारि एवस्रांबा बेखौ बुंगोन बिथांमोनहा अबैध खासलेण्ड दखल खालामनानै थाग्रा एवस्रांग्रा जोंनि बनान्चलखौ जाजोब्बाय आरो जोंहा अर्थनैतिक भाबै जोङो जेरावनाखि जोङो जुरुला जानानै दङ जोंनि GDP-खौनो बिथांमोना होनो हायाखै भटार पार्टी इन्टारनेशनेला बिगियान सम्मत भाबै बुंदों जोंनि GDP-खौ बिथांमोना मानो होनो हायाखै 2011 सनाव 137 जन MP बेखौ स्वीकृति होखानाय दङ जे नोंथांमोनहा GDP-नि खावसे थाखाखौ नोंथांमोना मोनबाय थागोन होननानै स्वीकृति होखानाय दङ राजि जाखानाय दङ 137 जन MP-यानो सिगनेटरि पार्सना जोङो आसामावनो कयेकजन दंखायो सर्बानन्द सनवालाबो सासे सिगनेटरि पार्सन लिडारफ्रा थगायनो हाला सांग्रां जा रायजोफोर बे 7% गोनांखौ जों मानो गिनांगौ 93%आ जों गैयै जोब 93%आ बेवहाय जों जाथि होननानै जोङो जेबो साना जों गासिबो भटारजोब सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा माबा माबि दलाव थानो हागौ खिन्थु भटाराथ' जोङो बयबो भटार नंगौना नङा बेखौ एरखुबाय थायोबा जों भटारा बोरै जिरायनानै थानांगौ जाखो खौसे जानांगोन बिथांमोनखौ जोङो नेतानिफ्राय एंग्लाय होनांगौ सोरनि खामानि बेलाय मा मावजिखौ गाथा गानहोनो एन्जरा मिटिं जानानै मावजिखौ गाथा गानहोनो हायाखैमोन नङा होमबा मोनसे सल'आव दङ गाथा गानहोनांगोन जोङो बे मावजि सिखारिखौ बे गोदोनि माबा सल' बाथा खोनासंला आरोखि जोङो 93%आ भटारा बे 7% लिडारखौ होख्रेमनो बारा गोबाव नाङा मिथिबाय दा जोङोसो खौसे जानो हायाखै नै दासो एसे जोङो सरसा खालामदोंमोन मोनसे कमिटि खालामबानो बे कमिटिनि नेताखौ बासिनानै बिथांमोना थाखाजों फबनानै दोनो बे भारतनि राजखान्थिनि मोनसे हुदा जालांबाय जुदि भट लानोबो फैसा राननानै होनाय सोरबा दल संगठनखौ थेर बेथेर खालामनो मा खालामो थाखा राननानै होनाय माइनास खालामनानै लाखिनाय बेबादि जोंखौ जाब्रेगासिनो दं जाख्लबगासिनो दं सोरनि रायजो बेलाय मा रायजो बर'लेण्ड বুলি কৈছে बर'लेण्डত যদি বড়কে যদি উচ্ছেদ করে কি সরকার এটা বড় হারি খৌসে যা কই না কয় কেনেকে খৌসে হব बोरै खौसे जानो बर'आलाय सोरखौबा होखारनाय सोरखौबा गायनाय सोरखौबा फुनाय बेबायदिबा बोरै खौसे जानो जोंथ' बेवहाय फैनानै मिथिफैबाय माखासे मानसिया सिं सिं फानखोमानोबो नाजादों दालालि दङ दालालि हुसियार होन दालालि हुसियार होन दालालि खालामनो मोना आरो नोंथांमोना आयेनजोंबो खारनो थाखाय दिनैनिफ्रायनो बे जायगानिफ्रायनो बे ननखावा बे फानबारि 2 नं फाट ननखावानिफ्राय नोंथांमोना सांग्रां जादो समस्त बे जायगानिफ्रायनो एकदम नर्थ लखिमपुर धेमाजिसिम एकदम लेखाबालिसिम अरुणाचल बर्डारसिम जाहाथे बे खासलेण्डआव थानाय बा नामजारि गैयै हायाव थानाय मानसिफोरखौ जाहाथे उच्सेद खालामा वार्निं होनांगौ गोख्रोङै वार्निं होनांगौ जोङो बांद्रायबा जोङो रावनोबो भट होनाय नंला रायजोफोर आसामवासिफोर नथा सब्लियाव भट होगोन जों नथायाव रावनोबो भट होला जोङो नथाखौ मिथिगौना रायजोफोर অসমবাসী আপোনালোকে জানি লওক
ইয়াক নেতা নাই বুলি আমি কম সব দালালি নেতা ভোট কিনি যিবিলাক स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ माने बेखिनियानोमोन आरोना एसेनोसै